ओइ खावब्ला आरो मेब्ला दासिम सिखाराखै नामा नोंसोरलाय? आम्बार स्काट बायजोआव ओंखार आम्बार। नोंसोरजों बायदिसिना रायलायनांगौ दं आंहा। थाबैनो ओंखारबो बायजोआव। साला सैमाफोर आंनि माइ गुदि मोसौ गुमनानै जाहोजोब्बाय दा नोंसोरो। आरो दाख्लै मैगं गायलायबाय बाहायबो गाग्लिहोजोबलायबाय। आम्बार स्काट आम्बार ओंखारबो। बेबादिनो सानफ्रामबो फुङाव गामिनिफ्राय सासे नङा सासे फैनानै बिसोरखौ रायफैबाय थायो। जाफैलायबाय सोरांस्लाब मोनै जाफैलायबाय। दाउलायानो गेसेरनो नांलायला। मानसिफ्रानो फैयै दाउला बायदि फोजाफैबाय थायो सोरांस्लाब मोनै। सुखे आंहा नोंजों माखासे गोनां खोथा सावरायनांगौ दंमोनलै। हाब नंगौ नामा सुखे? आंहाबो नोंजों माखासे गोनां खोथा सावरायनांगौ दंखायोमोन। मोजां जाबाय दे। सुखे आं नोंखौ माखासे खोथा दोनखोमादों। जेब्ला आं मोसौ गुमनो थाङोमोन अब्ला मोसौआनो सानफ्रामबो खारदावबाय थायोमोन आरो मालायनि माइ बारि गाग्लिहैनानै मालायनि मैगं थाइगं जाहैलाबायोमोन। औ सुखे नोंनियाल' नङा आंनियाबो बेबायदिनो जादों। आं फुङावनो फुलाव दै लुनो थाङो आरो जेब्ला आं फुंनिफ्राय दै लुयो फांसे फुलखौ आं थोबबो एसेबो सोनो हायामोन। आंथ' बिराद आसरित जायो साननानै दासिमबो। सानसेयाव 50 बाल्थिंनिबो बारा दै लुयोमोन आङो नाथाय एसेबो सोनो हायामोन। जायनि जाहोनाव आङो नोंजों खामानिखौ सोलायदोंमोन। औ सुखे नोंबो सानफ्रामबो मोजां होनफैबाय थायो नालाय नोंनिखौ मोजां मार सारनानै आंबो नोंजों सोलायनो थाखायनो बेबायदि मोजां बुंफ्लानानै खामानिखौ आंबो सोलायदोंमोन। नाथाय उनाव मावनानै मोनबाय मोननैबो खामानियानो एखे। नाथाय सुखे मोनसे बाथ्राखौ आं दाबो सानबाबो साननो हायाखै। बे फुल सिङावथ' मा दंमारो? मा बुस्थुआ एफाग्राब बिदि सोबोफालाय? माब्रै फुलानो एसेबो सिनो रोङि? माबा सुखे फंसे बाथ्रा बुंगौमोन आं। जेब्लानिफ्राय आं फुलाव दै लुनाय खामानिखौ मावजेननो लादोंमोन बै मोनानिफ्रायनो आं सानफ्रामबो बै फुलनि सिद्दा गाहायजों मोनसे दन्दर दंलायनो आरो बे दन्दर सिङाव सना दंलायनो गोदोनि मानसिफोर फबनानै गालांनाय। दा बे सनायानो गोबां दै बोयोनो जायनि थाखाय फुलखौ जों फिसिनो हायाखै। आं सानफ्रामबो मोनायाव बेबायदिनो सिमां नुलाबाय थायो। हाबाब सुखे नोंबो बे सिमांखौ नुयो आरो आंनाव बे सिमाङा सानफ्रामबो जाखांफैबाय थायो। हाब सुखे नंगौ नामा? नोंबो नुमारो नामा? बिब्दिब्लाथ' बे सिङाव माबा दंथारोलै। आङो आरो मोनसे सिमां नुबावदोंमोन बेखौ पुर्निमायाव जावखांनांगौलायनो। फैगौ पुर्निमाया माब्ला सुखे? फैगौ पुर्निमायाव जावखांनानै नायनायनि नामा सुखे? पुर्निमायाथ' दिनैनोलै। अब्ला दा मोनायावनो जोङो नायनांगौ जाबाय। बे समाव बिसोरनि माहाजोना बिसोरखौ खबर लानो फैयो। ओइ आयं खावब्ला आरो मेब्ला दान्दिसे बायजोआव ओंखारबोनायसै। आयं मेब्लायालाय बोरोथो आयं खावब्ला? ना एफाग्राब फुङावनो खामानि मावनो ओंखारलांबाय बियो? थाङाखै नै आयं न' सिङाव दङ ओंखाम जागासिनो आं। ओमफ्राय एफाग्राब बेरेफुंजानिथ' मानो फैफेरा फैखो आयं? ना न'आवसो माबाफोर जादों नामा आयं? दायो बेलासिफोराव फैबानो जायोमोन ना? बेलासियाव फैब्लाबो नोंसोरखौ लोगो मोनफैनाय नङाना आङो। नोंसोरो फुङावनो ओंखारलाङो खामानि मावनो आरो मोनाबा सौफैफिनो। दे जेखि जादोला खामानिफोरालाय माबोरैथो सोलिदों? माबाफोर उसुबिदा जादों नामा? आरो जानाय लोंनायफोरा माबोरै जादों? माइरंफोरा जोबखो ना माखो? दालिफोरा जोबखो ना माखो? जोबोब्ला आंनाव लायब्लानो जाबाय दे हानना हरगोन आङो। जेबो नङा आयं जेबो उसुबिदा जायाखै। दाख्लै लायनायाबो दङ माइरङा दानो नांथ'वा दे जेब्ला गोनांथि जागोन अब्ला लायगोन जोङो। बेबादिनो बिसोर सानैजों मोजां गाज्रि दसे बाथ्रा सावरायथ'यो। आरो दसे समनि उनाव बिसोर सानैबो गाव गावनि खामानि मावनो थाखाय ओंखारलाङो। बेयावनो जाथ'रोलै बाहायमोन मेरला गांसो दं बाहायबा। आरो दा बे मासेया र' खारदावो ना मायोलाय बे? दिनै खारदावबाबो हले नोंखौ बाजारावसो फानहैगोमागोनलै रावबो फाथा मोनखानाय नङा। ओजों मेब्लायाबो फुलाव दै लुगासिनो। थारैनो खावब्लाया आरोबाव दिनैबो मोसौजों खारदाव जाबावनायसै। बे मोसौनि उनाव बिराद होसोयो मोसौखौ नाथाय मोसौआबो बिराद खारदावो। गुबुन फारसेथिं मेब्लायाबो आरोबाव सिगांनि बायदिनो फुलाव दै लुब्लाबो सोनो हायासै। बेयो दैखौ बाल्थिं रोगादों आरो लुदों। गासै खेब 50 बाल्थिंनिबो बारा जाबाय नाथाय बियो दासिमबो फुलाव दै सोनो हायाखै। सिगांनि बादि खावब्लाया मोसौ खारदाव जानानै आरोबाव दिनैबो मोनायावसो मोसौखौ मोनबोयो। थिग बेबायदिनो मेब्लायाबो सिगांनि सानफोराव जेरै जादोंमोन बेबायदिनो एखे जानायसै। फुंनिफ्राय दैखौ लुयै मोनागुलायबाय नाथाय बियो दासिमबो फुलाव दैखौ एसेबो सोनो हायाखै।
सुके दहाय फुङाव रायलायनायखौ गोसोआव दं दा हरनि 12ता जानाय लोगो लोगोनो जोङो बै जायगायाव थांगोन आरो बै जायगाखौ जोङो जावथारनानै नायगोन थारैनो बे सिङाव मा दंमारो। औ सुके दाइन थांनांगौ दायो 12ता जानाय लोगो लोगोनो। बेबायदिनो बिसोर सानैजों दसे सावरायलायो आरो दसे सावरायखांनायनि उनाव बिसोरो थाबैनो उन्दुनायसै। ओइ सुके सिखारदो दे सिखारदो हर गेजेर जाबाय जावखांनो थांनांसिगौथ' द' सुके सिखारद' मारै जाखो थाब थांनांगौ दा सोरांलायगोन नङाबा। हर गेजेर जानाय लोगो लोगोनो बिसोर सानैजों बिबार बारियाव थांनायसै। बेनोमोन दाना सुके फुला र' नायनां हर गेजेरनि समाव दै लुयोब्ला बियो सिगोना सिया। होद सुके बेखौ सानबाबो मोनाबाबो फिसिनो हाबानाय नङालै सिङाव माबा दंमारो दां दे बोस्रांदो दे बेफोरखौ जावनानै नायथारसै मा दंमारो। बिसोरो जावनानै नायनो थाखाय फुलखौ बोखारजोबनायसै। बेनिफ्राय बिसोरो बै जायगायाव खदालजों हा जावनो लाजेननायसै। बिदिनो जावै जावै जावनानै बिसोरो एसे गोथौनिफ्राय गोथौ जावलांनायसै। आइ दैहा एफा गोसा सुके आं गाहायाव गोलैबोबायलै नै माथो गाहायाव बाब जों सिमां नुनाय बायदि दन्दर माथ'। ओइ सुके गोख्रै दिरुं लायनानै आंखौ बोखांफैदोलै गाहायाव गोलैबोबाय नै आं। हाब र' सुके आं दिरुं लाना फैगोरनि बाहाय दसे थाथ' गिनो नाङा सुके आं दङ। दे जागोन सुके थाबै लाना फै दिरुङा। हाब मा जाखो बेलाय मा जोंथि सना थांबाथां आं सिमां नुनाया दंमारोसो नामा र' नायनि आं। आरे माथो जों सिमां नुनाया जामारबाय माथो सना दंमारो सिङावलाय र' सुके होग्रोमोन आं। ओइ सुके ओइ बस्था हरदोलै सुके बस्था हरदो जों सिमां नुनाया दंमारो नै सना दंमारो। हा सना दंमारो नंगौ नामा सुके र' आं बस्थायावनि र' बस्थाजों दिरुंजों हरनां नंगौना नङा जाखोरा सुके बेसे बुरजा जाखो बस्थायाव सोना हरनाय बस्थायाव। दे सुके थाब सोना हरनाय आंबो नायनो लुगैथारबाय सनाखौ बेसे बुरजा साला बेनि थाखायनोथ' बे फुला बिराद दै सोबोमोन जानो हागौ। र' जुदि आङो बे सनाखौ बस्था सिङाव सोनानै हरगोरो अब्लाथ' सुकेया बे बस्थाखौ लानानैसो खारथारगोनलै बे ओरैबाबो खम नंखाया बियोथ' आंखौ बोखांफिननाय नङालै अब्लाथ' आं बे हाखरावनो अरायनि थाखाय थानांगोनलै र' आंबो मोनसे खायदा बोराय बाहायनि। खावब्लाया सना सोनाय बस्थायाव हाबफानायसै। दासिमबो जाया नामा सुके थाब सोदो दे आंबो नायनो लुगैथारबाय। जाबाय सुके बोखोदो दे। सना मोननायनि नामावनो बियो जेबो अजन थजन मोनथियासै बिसिगिखौबो सनाजों लोगोसे बियो बोखोफानायसै। मोननाय लोगो लोगोनो थारैनो बियो बस्थाखौ खेङालासिनो खारबायसै। बिसुखिया मा सानदोंमोन बियो जामारबाय। बे समाव सोरांसि जाथारबायमोन बियो अजन थजन जेबो मोनथियासै बेसेबांबा गिदिर बस्थाखौ बारनानैनो बियो दैमाबो बारनायसै। दै गिसि नांनानै बिसुखिया अब्लासो राव होनायसै दे हाब सुके मा माजों लानानै खारखो एफाग्राबलाय मा दै गिसि नांजोबखो। बिसुखिनि गारां खोनानानै बियो बागदावखांनानै हायाव सौथुनानै गोलैनायसै। ओइ सुके जेबो जायासै नोंखौ मिन्थिखादों आं बे बस्था सिङाव हाबदों होननानै सोरबा मानसि फैदोंमोन रा सुके बेखौ नुनानै बिराद गिना ओंखारबोदों आं। नङादां सुकेया गाव हारसिंसो सनाखौ लानानै खारनो नागिरदोंमोन खोमा आंथ' बेबायदिसो मोनदों माथो आंलाय रावनिबो गारांखौनो खोनायाखै आरो टर्च सुलाबायनायबो नुवाखै माथो सोरबा मानसि फैदोंब्ला टर्च सुलाबायनाय नुगौमोन ना। सुकेया आंखौ थगायबायसोदां सिगाङावबो नों आंखौ गय खावनायाव आंखौ नेयालासिनो हारसिं खारबोदोंमोन नोङो। बेबायदिनो बिसोरो दसे बाथ्रा सावरायबाय थायो। बे समाव सोरांहां जाबायमोन। 1 बोसोरनि उनाव खावब्ला आरो मेब्लाया जोबोद माहाजोन जानायसै। बिसोरो सिगाङाव मोननाय सनाखौ बाहायैनो दा जोबोद मोजां न' लुनानै थानायसै। बिसोरो दा आवगायनि बायदि सिखाव खावलिया। माहाजोन बोरायाबो बिसोरखौ नागिरफिनासै। सानै बिसिगिनि सल'आबो एसेयावनो जोबनायसै।